थारैनो जोबोद मोनसे मोजां परिबेसखौ नुनो मोनदों। दा कक्लाबारियाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो 8 तारिखआव बियो भट जागोन। दा आंखौ गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जोंनि माखासे मावथि फारियाफोरखौ राननानै होदों, थिग बेबादिनो आङो नैबे खामारदैसा प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गामिफ्राव आंखौ बेरायनो होदों। दा बाव आङो बेरायनानै नुनो मोनदों मोजां मोनसे परिबेस। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समावबो बेवहाय आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङानो बिजाथिमोन आरो बिथांखौनो बे ओनसोलनि मानसिफ्रा देरहाहोदों। आरो दिनैनि तारिखआवबो जिहेतुके जोंनि बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय मोनसे सरकारा सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थालांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै बे समस्तिनि मानसिफ्रा, बे ओनसोलनि मानसिफ्रा बेखौनो बयबो बुंसोलायदों जे थांनाय बाराव जों जेरैबायदि भट होनानै देरहाहोदों, एबार बांसिनै जोंनि जे बिजाथि मन्टु बर' बिथांखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै बांसिन भटआव देरहाहोनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। आरो मोनसे रेकर्ड बे कक्लाबारि समस्तियाव जादों। थांनाय 17 बोसोराव जे खामानिया जायाखै बेखौ नैबे 17 मासनि गेजेराव कक्लाबारि समस्तियावनो 26टा लामा अलरेडि जाखांबाय आरो गोबां माखासे फिसा फिसौ खामानिफोर दं, बेखौ बुंला, खिन्थु लामायानो अलरेडि 26टा जाबाय। दा बेखौ नायोबा गोबां बहाय खामानि जाबाय। आरो लोगोसेयै जिहेतुके जोंनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर'आ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानायजों लोगोसे सान्थिनि हाबाफारि लानानै बिथाङा खामानिखौ मावनो थांगासिनो दं। आरो जोङो सान्थिनि हाबाफारिखौ बेखौनो बुंनो नागिरदों जे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा होनदों बे ओनसोलाव सान्थि एकर्ड जादोंबाबो सान्थि फैयाखै होननानै। नाथाय जों होननो नागिरदों बाव बिराद मोजां मोनसे सान्थि परिबेस जाबाय, जायनि थाखाय दिनै बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जाथि गोष्ठिया फ्रियै हान्था मेला खालायदों, दिनै बेफार फालांगि खालायदों। लोगोसेयै जोङो इलेक्सन होननानै बुङोब्ला बिपिएफनि समाव बेखौनो नुनो मोनोमोन, जायफ्रा गावसिनि बेरेखा हान्जा बिथांमोननि न'आव थांनानै अन्थाइ खुबैनाय, सोरनिबा इन्जुरखौ जोसिनानै फैनाय, सोरबा मानसिखौ बुनानै थांनाय लामा दथ'खाफ्राव, बेबादिखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय एबार बेबादि मोनसे परिबेस गैया, मोजां मोनसे परिबेसखौ जों होनो हादों आरो जोंनि थांखियानो बेनो। दा बेनिखायनो जों बुंदों सान्थिया बहाय बहाल जाबाय आरो जौगानायाबो स्टार्ट जाबाय। आरो जिहेतुके जों बयबो नुदों थांनाय 1 बोसोरफ्रामा कर'नानि थाखाय मा जादोंमोन, बे हालामनिफ्राय बै हालामाव थांनो हाया, अफिस आदालत खालायनो हाया, सरकाराबो खामानि मावनो हाया। बिनिखायनो माखासे डेभेलपमेन्टेल जि वार्क बेयो थाथ'नांगौ गोनां जादोंमोन। दा बे जोबनाय लोगो लोगो जों खामानिखौ स्टार्ट खालायबाय। मा इस्यु लानानै नोंथाङा नैबे समाव बिसायख'थि? जोंना आलादा इस्यु जेबो गैया। जोङो सिगां जोङो जे निर्बाचननि जोङो इस्ताहार होदोंमोन, बाय इलेक्सननि थाखाय आलादा जेबो गैया। जोंनिया बेनो, जोङो बिटिआर एकर्डआव जेखिनि दफाफोरखौ जोङो सुक्तिनि गेजेरजों मोननो हादों, जेखिनि इनस्टिटिउसनफोरखौ गायसनजागोन, बेखौ गायसननायजों लोगोसेयै बिटिआर हालामाव थानाय खना खनला गासिबो हालामा जौगानांगौ। आरो जोंनि लाइमोन रोंगौथि गोनां जायफोर लाइमोनफोर दङ, सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोनखौ थोंजोङै साख्रि नङा, जोङो बाव हयथ' एखमबा भुल बुजियो, साख्रि होनबा गभर्नमेन्टनि जबखौल' बुजिया, गुबुन गुबुन बिथिङाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय जिखिनि माखासे राहा लामा बेखौ होनो थाखाय जों नाजादों। आरो जोंनि आबादारिफोरखौ सिगां समफ्राव जेबादि फेसिलिटि होनो हायाखैमोन, बेखौ जोङो गोबां माखासे फेसिलिटि होनानै आबादारि बिथिङै जाहाथे खामानि मावनायखौ जोङो आरोबाव साबसिनै लाबोनो हायो। जों दिनै नुदों वार्क कालचाराव जोङो बिराद फावसिनानै थालांबाय, जोंनि दुब्लिफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै थायो, बेखौ जाहाथे जों मोजाङै इउज खालायनो हायो, आबाद मावनो हायो, बे बिथिङै जोङो मोजाङै खामानि मावगोन। आरो गासै बिथिङाव बुंनो थाङोब्ला जौगानायनि खामानिफोरखौ दिनै मावनो थाखाय आखायाव लाबाय। आरो नोंथांमोना निस्सय मिथिगौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेरैबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो जेखिनि हरनांगौमोन बिथांमोना रां राशिखौ, बेखौ दिनै हरनो थाखाय थांखि लाबाय। दाखालिसो नोंथांमोना नुदों जे एबार 1990 लाख थाखाखौ अलरेडि बिथांमोना हरनो अलरेडि फोसावनाय जाबाय। आरो बेजों गोबां प्रजेक्टखौ लानाय जागोन। आरो निजा बबिया बिटिसि सरकार रन्जन दैमारिखौ माब्ला उद्धार? बेखौबो नोंथांमोना मिथिदों जे जोङो खामानि मावगासिनो दङ। नोंगौ जे रन्जन दैमारि बिथाङा दाबो जेलावनो दङ। आरो नोंथांमोना मिथिगौ आयेननि पालरफोरावबो जों माखासेखौ जों मिथिनानै लानांगोन। बे सागान सुक्ति जानायनि सिगां बिथाङा कनभिक्टेड जादोंमोन। दा कनभिक्ट जानाय सासे माबाखौ खेबसेनो लाबोनो हाया, बाव माखासे प्रसेस थायो। बेनिखायनो टाइम टु टाइम बावैसो आगोलबो मास मोनसेनि सिगां सरकारजों रायलायनाय जादों
स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनाय जादों दा बिथांखौ मा रोखोमै रिलिज खालामनांगौ बेखौ पर्यायक्रमे सरकाराबो स्टेप बाय स्टेप आवगायनो नागिरदों दा जोङो सानदों बिथाङाबो दिनै नङा गाबोन उदां अख्राङाव फैगोन जोंजोंनो थानानै बिथाङाबो खामानि मावनो हागोन गतिके बिथांल' नङा बिथांजों लोगोसे जायफ्रा दिनै जेलावहाय दङ बिथांमोनखौबो आसाम सरकारा फ्रि खालामनांगौनि सार्थआव दिनै बिथांमोनाबो खोथा होदों जोंहा मिजिं दङ आरो बिथांमोननि थाखाय जों मावबाय थागोन आरो बिथांमोनाबो दिनै नङा गाबोन निस्सय जोंजोंनो मोनसे समाव लोगो मोनलायफिनगोन सिमा बारायनाय आरो दानख'नाया माब्ला सिमा बारनाय दानख'नाय बे प्रसेसा सोलिगासिनो दङ जेरैबायदि सेन्ट्रेल स्टेटआ बे एकर्डनि गेजेरजों जे दफायाव जेखौ फोरमायनाय जादों जे बेखौ गहपुर हालामसिम माने एसे फुवारनाय जागोन फोलावनाय जागोन बे अलरेडि जागासिनो दङ जों मिजिं थिदों बेबो थाबैनो जागोन आरो बे जागोना बास्तब